हाग्रानि मैदेरा फिन सासे सुबुंनि न'जों लोगोसे गोबां माइरं जानानै सिलिंखार खालामलांदों। सासे सुबुंनि न'खौ हाग्रानि मैदेरा गिख्रंथावै गाग्लोबनानै गालांदों आरो न'नि माइरंखौ जानानै गासैबो सिलिंखार खालामलांदों। बे गिख्रंथाव मैदेरनि उदखारा बाक्सा जिल्लायाव जादों। बाक्सा जिल्ला बाथाबारि हाग्रा मावख' बिफाननि सिङाव थानाय भारत भुटान सिमना ओनसोलाव सबनखाता बिसगाव गामियाव थांनाय हरनि 1 रिंगासोआव हाग्रा ओनसोलनिफ्राय सुबुं थानाय ओनसोलाव आदार नागिरनानै फैनाय मैदेरा बिष्णुमाया राय मुंनि सासे सुबुंनि गंसेल' थाग्रा न'खौ सिफायजोबनायजों लोगोसे माइरं जानानै उन्दुग्रा बिसिना गासैखौबो सिफायनानै सिलिंखार खालामना गालाङो। खाफाल गोनां बुंनांगोन दि बे गिख्रंथाव मैदेरनि उदखाराव न'खरनि सुबुंफोरा रावबो जिउनि जेबो खहा जायासै। नाथाय न'खरनि गासै गोनांथिनि मुवा बेसादफोरखौ सिलिंखार खालामलांजोबनायखौ फोरमायदों बिष्णुमाया रायआ। मैदेरजों सिलिंखार खालामलांजानाय न'खरखौ हाग्रा बिफाना खौरां लानायजों लोगोसे नायदिंफैदों होननानै दा मिथिनो मोननाय जादों। এইটো গাঁৱৰ নাম উত্তৰ বিছগাঁও হয় আৰু ৰাতি 1টামান বজাত 2টা হাতী আহিছে, তাৰপৰা ঘৰটো ভাঙিছে, ধানবিলাক খাইছে আৰু এই বিচনাবিলাক ভাঙিছে, বাচন বৰ্তন ভাঙিছে, ফাৰ্নিচাৰবিলাক আৰু বাচন আৰু ধান খাইছে। কেইটামান আহিছিলে হাতীটো? হাতী 2টা আহিছিলে। কেইটামানত হৈছিলে ঘটনাটো? ৰাতি 12:30 মানত। মানুহ হোৱা নাই। কেনেকৈ খেদিলে? মানুহ খেদাটো ভিতৰত আছিলোঁ, ইপিনৰ পৰা ঘৰ ভাঙি আহিছে, তাৰ পৰা আমি ওলাই গৈছোঁ আৰু ৰাতি। যেতিয়া হাতীটো আহিছিলে তোমালোকে ঘৰত আছিলা নেকি? হয়, ঘৰত আছিলোঁ। খাইছে, তাৰপৰা ঘৰ ভাঙিছে, বেৰাবিলাক ভাঙিছে, এইটো বৰ্তনবিলাক ভাঙিছে আৰু অনিষ্ট কৰিছে। ধান চাউল খাইছে। কোন কোন আছিলে ইয়াত? মা আৰু মই। কিমান সময়ত আহিছিলে? ৰাতি 12:30 মানত। কেনেকৈ খেদিলে? খেদা আমি ওলাই গৈছোঁ, তাৰপৰা দাদাহঁক মাতিছোঁ, খেদিছোঁ। মানে ফৰেষ্টাৰক বন বিভাগক খবৰ দিছে? খবৰ দিছোঁ। আহিছিলে। কি কৈছে তেওঁলোকে? ব্যৱস্থা কৰিম বুলি কৈছে, কিবা সহায় কৰিম। নাই নহয়। नोंथाङा सरखारि साख्रि नागिरदोंना? नोंथांनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। नोंथांनि थाखाय दं एडुकेट पइन्ट, जेराव नोंथाङा सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सरखारि साख्रिनि गुबुन गुबुन रोखोमनि गोब्राब आनजादफोरखौ उथ्रिसारनो हागोन आरो गावनि आथिङाव गसंथानो हागोन। बे एडुकेट पइन्टआव नोंथांमोना एसएससि, बैंक पिअ, बैंक क्लार्क, बैंक एसअ, यूपीएससी, एफएससि, डिफेन्स, रेलवे, स्टेट इन्सुरेन्स, एएअ, एडिअ एसिस्टेन्टजों लोगोसे स्टेट लेभेल जब आरो माखासे सरखारि साख्रिनि आनजादाव गोनांथि जानाय आयदाफोराव सोलोंथाइ लानो हागोन। मख'नो गोनांदि बे सोलोंसालियाव साख्रिनिल' नङा, बेयाव MBA आरो सैनिक स्कुल बायदियाव एडमिशननि थाखाय एन्ट्रेन्स होनो थाखायबो सोलोंथाइ लानो हागोन। बे सोलोंसालियाव गाहाम थाखो खथानि सुबिदा दं आरो सम मथे नोंथांनि सोलोंथाइखौ बे सोलोंसालियाव होनाय जागोन। बेखौबो मिथिनांगोन दि बे एडुकेट पइन्टआव सोलोंथाइ लानानै बावैसो 2021-22 मायथाइनि एसएससि GDनि आनजादाव गासै 11 सा सोलोंसाफोरा उथ्रिसारनो हादों। बारा नङा, गासै 15,000 रांजोंनो नोंथाङा बे सोलोंसालियाव 6 दानसिम सोलोंथाइखौ लानो हागोन। बे सोलोंसालिया क'क्राझार, बरपेटा र'ड, गवालपारा आरो बङाइगावआवबो दं। क'क्राझाराव सोलोंथाइ लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरा 700-226-133 9101-536360 700-226-133 9101536360